खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगादेलि मोखां लानानै गोसो गोरबोनि एकदम स्राय बरायहरबाय आरोखि ओमफ्राय नै आं दा मा लादों मा होनोमोनलाय र' मा संनो लादों एसे नोंथांमोननो खिन्थानोसै आङो मोनानायखाय एसे केमेराखौ बोरैबा नुबायदे लोगोफोर ओमफ्राय नै आं दा संनो लादों थारुन ओमफ्राय थारुना न'निनो आरो लोगोफोर ओमफ्राय बे थारुनखौ आं दाउजों संनो लादों ओमफ्राय बे दाउजों संनायनिबो जाहोन दं लोगोफोर ओमफ्राय थारमाने फार्स्ट बुस्थु जेनेबा फार्स्ट जिनिस जिखुनु जाया फार्स्ट टाइमाव मा मैगङा जानो जेनेबा खुमब्रायानो जा जोगोनारानो जा फार्स्ट टाइमाव जाजेननाय ओंख्रिफोरखौ बेदरजों जानांगौ होननानै बुङो ओमफ्राय थारमाने बेदरजों जाबा बेदरजों मोनजाबाय थायो जाहैदों बिनिखायनो आंबो सानबाय थारुन नालाय न'आवनो दाउ दंखायो ओमफ्राय थारुनाबो फार्स्ट जाजेननाय नालाय दिनैसो फार्स्ट टाइमखा ओमफ्राय बेखायनो आं दाउजों संसै होननानै ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बेखौनो नायलांबाय थादो आरो ना मा होनो ओमफ्राय बेदरा नै लोगोफोर दाउ बेदराबो जि आराम मेजेम दंस्रोयो आरो जोमोन आरो बे दाउआ ओमफ्राय दा बेखौ आं थारुनजों संसै नोंथांमोना नायलांबाय थादो आं संनायखौ माबोरै सङो माबोरै मायो ओमफ्राय दा आङो बेदरखौ एवनो थाखाय थाव होना लाबाय सामब्राम बारा सेरलाबाय थायाहाय बारा बेबायदि होफब जाबा एकदम देहाया बोरैबा जायो लोगोफोर गेस जायो दासो हमना लानोसै आं दाउजों बरिया गोथाव जासिगोन ओमफ्राय लस जासिगोन आरो दिनै थारुनजों दाउजों जानाया मानो होनोब्ला गाबोन अखा नायबानो बिस्तिबार नालाय बिस्तिबाराव जोंहाथ' जाया नालाय मोनजानाय नंला आरो ओमफ्राय दिनैनो जा हागौ एसे जाखानोसै आरो एकदम दा मोनायाव माने सिखारनानै जानांसिगोन बायदि मोनदों आङो ओंख्रिफोरखौ जास्लाबजोबनो हायाबा थारुनखौ बोलो लोगोफोर एवजोबना आरामसे दोनबाय आरो आंना बेसना जाथ'वाखै दै थिंख्लि बहायनो हायाखै आं दाबो बहायगोन लोगोफोर दै थिंख्लिखौबो लासै लासै नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि सापर्टजोंनो बहायलांसै आरो लासै लासैनो ना मा होनो नोंथांमोनहाल' एसे अननानै आंखौ सापर्ट खालामदो ओमफ्राय भिडिअखौ सोरबाफोर जोबजासे नायाखैब्लाबो ससे नायदोंब्लाबो अननानै आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांखादो आरो नोंथांमोना नायल' दाथां ना मा होनो बर'जों बर' आरो लोगोजों लोगो बे ओंखाम ओंख्रि संनायनि गेजेरजोंनो नोंथांमोना मोनसे मोनसे बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आं ओमफ्राय बे बाथ्रायानो जाहैबाय मोनसे आंनि बै मा होनोमोनलाय हेन्दलुमनि आं नोंथांमोनजों जिहेतु शेयार खालामदोंमोन ना बेयाव आरो मोनसे कमेन्ट फैदों आगै गोमसार बसुमतारी बिथाङा मा होनदों नोंथांमोनाबो एसे खोनासंदो ओमफ्राय आं बुंनोथ' गोसो गैयामोन ओमफ्राय आं एकदम गोसोखौनो सुखुनाय मोनाखिसै ओमफ्राय दाख्लैबो आं मोनसे बेनिनो भिडिअ बानायदोंमोन होनबाबो आङो आगारनाय जायासै ओमफ्राय दिनै होनबाबो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनोसै सानबाय बिथाङा होनदों बिथाङा मा जातनि मानसि होननानै साननांगोन दे आं जेनेबा एसे गाज्रि लाइन एसे जेनेबा ओरैनो आबां जाबां बिदि जेनेबा आबां जाबांथ' जोंनि फिल्मलायनो जोंनि भिडिअ खालामनाया एसे लाला लिला आबां जाबां जायो थेवब्लाबो बे बिथाङा मा एंगोलजों नायनानै आंखौ बेबायदि बुंखो जेनेबा आं गाज्रि एसे एकदम फान्थाब गाननानै बिदि भिडिअआव आगारबा बिथाङा बुंनो हायो ओमफ्राय बिथाङाबो बे बिमानिफ्रायनो जोनोम मोननाय बे बिमानि गाइखेरखौनो जानानै देरनाय ओमफ्राय बे बिथाङा मा साननानै बेबायदि बुंखो ओमफ्राय बिथाङा मा बुंदों बिथांनि मुङा जाहैबाय गोमसार बसुमतारी ओमफ्राय बाजैया अबिनि ओमफ्राय वाटारमेलना गिदिरथार बेफोरबायदि होननानै आरो ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर आं ससेखौ बुंलायला दे ओमफ्राय नोंथांमोना नायाखैबा नायहैबानो जाबाय मा कमेन्ट लिरहरनाय जाखो बियो जेनेबा आंथ' एकदम आङो हेन्दलुमनि जोंनि गाम्बारि सिख्ला क्लास्टारनि जि सोंनाय मानायफोरखौसो नोंथांमोनजों शेयार खालामदों आंथ' जेबो गाज्रि माबा शेयार खालामाखै ओमफ्राय बिथाङा बेबायदि बुंनाङामोन आरो ओमफ्राय मानि थाखाय बिथाङा बिदि बुंखो नोंथांमोनाबो एसे कमेन्टआव हरलायनानै खोन्थाहरदो ओमफ्राय आंनिबाथ' बे बिराद गाज्रि जादों ओमफ्राय बिथाङाबो बिमानिफ्रायनो जोनोम मोननानै बे वाटारमेलनखौनो जानानै देरनाय बिथाङा मा सानना बिदि बुंखो आं बिराद जोंनो ओंखारदों दे आगै गोमसार बिथाङा आंखौ बाजै होनबाय नालाय आं आगै होनबाय नोंथाङा जेनेबा कमेन्ट हरनोबा जानला मानला बेफोरबायदि दाहर माने आं गाज्रि आं जेनेबा आंनि माबाफोरखौ बिदि खालामनांगौ जेनेबा खालामदोंबा बिथाङा हरनो हायो ओमफ्राय नाइटि गानबाथ' जि मोजां नुबावगोनसोनो ओमफ्राय आं मानो नाइटि गानो लोगोफोर आं बर'नि फिसा आं दख'नाजोंनो देरनाय आं दख'नाखौनो गानगोन ओमफ्राय आं मानोबा नाइटि गाननो होनबा नाइटि गाननायखौसो नोंथांमोना मोजां मोनो नामा बर'फोरखौ ना मा होनो एकदम बेसे दख'ना गानिनिनो बेसे दावराव बबेबा जायगायाव बेसे मेख्ला गाननाय माबा गाननाय बिनिनो दावराव ओमफ्राय नोंथाङा आंखौ नाइटि गाननोसो थिनबावबाय माबायदि गाननो थिननाय जाबाय दा बियो नोंथांमोना बे नाइटि गाननो थिननायनि सायाव मा बुंलाय एसे गिदिर गोलावफ्राथ' जोंफोरनि भिडिअफोरखौ नायसनखाया ओमफ्राय
एसे बुंदो आरो सोरबाफोर नायसनबायबा एसे सेयार खालामनानै होनानै बिथांनि सायाव बुंदो आरो ओरैनोबा जि दावराव दख'ना गानैनि मा गानैनि आंखौसो नाइटि गाननो थिनबावबाय जोंनो ओंखारोहां जिखुनु जाया लोगोफोर बुंनाया बुंबाय थांनाया थांबाय जिखुनु जाया बेफोरबायदिनो नोंथांमोनजों खावब्ला बुरब्ला बुगालेले मोखांखौ लानानै नुजाफैबाय थागोन नोंथांमोना जेबो दासान ओमफ्राय आंखौ बे मोनखाय माबा फिसा बाथ्रानि थाखायनो बिथाङा आंखौ माबा खालामगोन होननानै खालामनो हागोन होननानै आं साना आरो ओमफ्राय नै आंहा संलायबाय एकदम मा होनो थारुनजों दाउजों जानोसैलाय थेब्रे ब्रे बोराय बुरि नांला खमलाय नोंथांमोना एसे बुंलायदो आरो बिथांनि बुंनाया गोरोन्थि ना आंनि बुंनाया गोरोन्थि सोरबाफोर बुजिनायबा अननानै सेयार खालामना होनानै बिथांनि कमेन्टखौ नायनानै बुंदो आरो आंनि कमेन्टआव जा सासे सानै नायो मोनसे खोथाया रोखा लोगोफोर आं एकदम फान्थाब फान्थाब बेफोरबायदि ड्रेस गाननानै आङो आंनि भिउस बा आंनि माबाफोरखौ जेनेबा साबस्क्राइबारफोरखौ आं बारायनो साना आं जि दं बेजोंनो मा होनोमोनलाय गोजोननाय जेनेबा जि गाननाय बेजोंनो गोजोननाय आं बिदि फान्थाब फान्थाब गस्ला फिसा फिसा गाननानै भिडिअ खालामनाय मा खालामनाय बेफोरजों आंहा गोजोननाय गैया सोरबा जेनेबा गाननानै खालाम बेयाव बारा गैया हेंथाबो गैया नाथाय आंहा बेफोरबायदियाव इन्ट्रेस्ट गैया आरो थारमाने गोसो गैया जेनेबा जाबा दाजा आलां जालांबाबो बेफोरबायदिनो होलांबाय थागोन नोंथांमोनाल' अननानै नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना मा होनो लोगोफोर मैया आङो भिडिअखौनो फुरा खालामस्लाबनो हायासै आरो जानाय लोंनाय एकदम हाखु दाखु जानानै ओमफ्राय जाखिनि नायबाय बेनि गोजोननाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ होमबा बे एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर बायबायसो जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय ओमफ्राय बिथांनि बुंनायनि सायाव एसे नोंथांमोनाबो कमेन्ट हरलायलायदो आरो ना मा होनो